guysमोन स' नोंथांमोना नोम्बाजैखौ नुवाखैमोन ना स' दा दिनै नुनो मोनसिगोन आरो थारैनो मोनथिबायना आरो दा एसे गोजानावनो हमना ला 5 किल'मिटारसो जोंनिफ्राय डिसटेन्सआव आरो दा स' दा जोङो थांनो नागिरदों आरो दा सोर दं आंजों नायलांदो नितामनि नायनो थांनो ओंखारग्राफोरा नायदो नैबे जाबाय फिसाला ओमफ्राय नैबे जाबाय हिन्जाव नोंसा नोम्बाजै दुरलाया नैबेनो आरोखि ना फाइनालि लोगोफोर जों मोनफैनायनि सिगां निताया मेथाइ खनगासिनोमोन जों अब्लाबो एसे लेट सहैनाय जाबाय आरोखि स' आं मेथाइखौ टटेल होजोबनो हानाय नङा बिदिनो ससेल'सो स्किप खालामना होगोन बायसान्सआव कपिराइट फैनो गिनांगौ आरो जोंना ब्लगा जोंना कपिराइट फैखायो नालाय ओंखायनो कपिराइट फैजानो गिनानै आङो नोंथांमोननो ससेल' देखायगोन आरोखि स' अब्ला नोंथांमोना इन्टारेस्टेडबा नायलांनो हागोन जोबोद रंजाबाय आरोना खिन्थु फार्स्ट टाइम नितामनिखौ लोगो मोनदों आरो जोंनि बिसिनाथाव बेयाव माखासे लोगो मोननायफोरा सेस आंनि साबसक्राइबार आंनि फंबाय गोजा आरोना स' बिसोरखौ गासिबो जमा लोगो मोनजोबदों फांसनाव गोदाननि दिनाव जोबोद इन्टारेस्टिं नुबाय डेन्जार गोजासो आरोना आसोलफ्रा डेन्जार मोसानो रोंग्रा गोजासो आरो सानसे समावथ' र' जायलाबाय न'आवबो दसेसो उनाव
धन्यवाद, थैंक यू सो मच, थैंक यू सो मच।